खुलुमबाय। मैयानि दिनाव एचएस आनजादनि रिजाल्ट होबाय। बेनिफ्राय गोबां जायगायावनो गोबां मोजां रिजाल्ट खालामदों गथ'फोरा। बेनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिखांनायनि उनाव गोबां गथ'फोरानो बेले बेजे जानो हागौ। बिएआव जोङो मा मेजरखौ लानानै फरायगोन, माबायदि फरायगोन आरो माबायदि साबजेक्टखौ लानानै जोङो फरायोब्ला जोङो आगोलथिं मोजाङै दावगालांनो हागोन। दिनै आङो मोनथिनो लुबैदों नोंथांनिफ्राय दिनैनि एचएस आनजाद पास जानाय उन्दै उन्दै लाइमोन फंबाय बिनानावमोननि सायाव मा खेंफोरथि होनो सानो? खुलुमबाय। मैयानि जे हाई सेकेन्डारि आनजादनि जे फिथाइखौ फोसावबाय, बे फोसावनायाव आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा बाक्सा डिस्ट्रिक्टआ जोंनि बयनिख्रुइबो माने गोजौसिनाव थांदों आरो बिनि उनाव चिरां, उदालगुरि, तामुलपुर गासैबो डिस्ट्रिक्टआव मोजाङानो रिजाल्टआ जादों। दा आङो उन्दै उन्दै दा हाई सेकेन्डारि पास जाखांनाय फरायसाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयोदि जाहाथे माने जों दा बिएआव एडमिसन लासिगोन नालाय, माने गावबा गाव जि इन्टारेस्टेड, सोरबा साइन्स स्ट्रिमाव थांनो हागौ, सोरबा कमार्सआव थांनो हागौ, सोरबा आर्ट्सआव थांनो हागौ आरो बेयाव गावबा गाव माने मोजांहाय डिसिसन लानानै साबजेक्टफोरखौ मोजांहाय सिलेक्सन लानानै माने फरायनांगौ आरो। मानो होनबा नङाबा मा जायो, जुदि नों गुबुनाथ' नों होनगोन नों आमुगाव ला, आर्ट्सआव ला, आमुगाव साइन्सआव ला, आमुगाव कमार्सआव ला होननानै, नाथाय जों गथ'खौबो नायनांगोन आरो गथ'आ बबे बिथिङाव माने इन्टारेस्टेड दं आरो बे इन्टारेस्टेड थानाय हिसाबैसो जोङो मा खालामनांगौ, गथ'खौ माने गावनि बायदियै जोङो दैदेनलांनांगौ आरो। माने दा सोरबा बायदिया बिराद मोजाङाव पास जाबाय, बियो जुदि मेथ्सआव एसे दुरबल बा लोरबां, बियो माने साइन्स स्ट्रिमाव जुदि बेखौ जोङो जर जबस्थि जुदि लानो होयोबा बियो हयथ' साइन्सखौ बियो हाहैयाबो जानो हागौ। आर्ट्सआवनो जाहाथे मोजाङै फरायनानै माने मोजां खालामनो हागौमोन खोमा, बेबायदि आरो। बेखायनो माने मा, गाव जिखौ हागौ बा जिखिनि बायदिखौ हानाय बायदि बेयावसो जों मा खालामनांगौ, एडमिसनखौ लानांगौ आरो। मानो होनबा गोबाङानो बिदि जायो, सोरबा लोगोजों थांफानानै, सोरबा न'खरजों थांफानानै आमुगाव आमुग मेजर लानानै बा साइन्सआव लाना कमार्सआव लानानै बिदिनो गोबां मोजां मोजां फरायनाय गथ'फोरखौबो, डिस्टिंसन लानाय गथ'फोरखौबो उनाव डिग्रियाव थांनानै जोङो मा खालामनायखौ नुनो मोनो, माने गाज्रि जाहैनायखौ जोङो नुनो मोनो आरो। बेखायनो जोङो मा खालामनांगोन, गावनि इन्टारेस्टेड, गाव जेखौ हागौ बायदि बेयावसो जोङो मा एडमिसनखौ लानानै जोङो मा खालामनांगौ, मोजाङै फरायनांगौ आरो। सोरबाथ' आरो डक्टर लाइन, सोरबा इन्जिनियार लाइन, मोजां मोजां लाइनखिबो जोङो मा खालामनांगौ, जोङो थांनो नाजानांगौ आरो गोसो होनानै जोङो जायखि जाया आयदायावनो लायाथों मानो फार्स्टलि माने जों गोसो होनानैसो जोङो फरायनांगोन आरो। बेनिफ्राय जों गोबां नुनो मोनबोबाय, जोंनि समनिफ्रायनो गोबां गथ'फोरानो क्लास 10नि रिजाल्टखौ जोबोर मोजां खालामो। ओरैबायदि पार्सेन्टेजआव पास खालामो बिसोरो, माने हाई। बेनिफ्राय थाङै थाङै एचएसआवबो मोजां जायो। बेनिफ्राय थाङै थाङै बैफोरबायदि मोजां मोजां गथ'खौनो जोङो माने बिएनिफ्राय बिसोरनि फरायनाया बेवहायनो जोबहैनायबो जों गोबां गथ'फोरखौ नुनो मोनबाय। बैफोरबायदि गथ'फोरनि सायाव मा बुंगोन? मानो बेफोरबायदि जानांगौ? एसेबां मोजां क्लास 10खौ पास खालामो बिसोरो, बेनिफ्राय बिसोरनि फरायनाया थुंगेहैयो। माने बेनि जाहोना जाहैबाय, माने जोङो बांसिन गथ' गथायफोरखौ माने प्राइभेट स्कुलाव होयो आरो बे प्राइभेट स्कुलाव होनायाव माने गोबां माने हाखनजों, सोरबा हस्टेलाव दोननाय, बेफोरबायदियाव माने मबाइल लानो होआ, माने गोबां स्ट्रिक्ट खालामनानै माने जोङो सोलोंथाइ होनायखौ जों नुनो मोनो आरो। ओमफ्राय बिनि उनाव बिसोर मा खालामो, कलेजाव थांनाय लोगो लोगोनो कलेजाव माने एसेबां माने बेफोरबायदि माने खानानै दोननाय आब्रुथि थाया आरो। माने बेयाव मा जायो, गाव माने थिग जानांगोन आरो कलेजाव फरायबाथाय। आरो प्राइभेटाव जेरैबायदि माने एकदम थख' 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 नट्स होनानै माने फोरोंनाय जायो, माने सरकारि कलेजफोराव माने मा जायो, माने लेक्सार टाइप, लेक्सारारफोरा माने मोनसे मोनसे टपिक, मोनसे मोनसे आयदा लानानै बेयाव क्लास खालामफैनाय जायो आरो। अब्ला बे क्लास खालामफैनायाव माने बे जायफोर गथ'फ्रा कलेजाव एडमिसन लानाय, बेफोर माने मोजाङै गोसो होनांगोन, साबजेक्टनि सायाव क्लासाव मोजाङै थानांगोन, थानानै गाव मोजाङै मा खालामनांगोन, फरायनांगोन आरो। माने गावखौ माने एकदम हावायाव बिरनाय बायदि खालामनानै लानो नाङा आरो। बेखायनो गोबां माने बिदिनो गोबां हाखनाव सलि फैनानै माने उदां बायदि मोनफैनानै माने बेफोरबायदि माबा जाफैनायखौबो जोङो नुनो मोनदों आरो बेबायदि। बेखायनो माने बिदि जानायनि जाहोना जाबाय,
गाव थिग जानांगोन आरो गाव जुदि थिग जायोबा जेरैबायदि प्राइभेटआव जोङो फरायबोदोंमोन बिदि रुल्स एन्ड रेगुलेसनखौनो लानानै जुदि कलेजावबो मोजाङै जुदि गोसो होनानै फरायलाङोबानो बे गथ'आ फरायनायावदि गाज्रि जानांगौ बिदि खोथा थाया आरो माने निजे मोजां जानांगोन आरो दिनैनि दिनाव आरोबाव जों मोनसे जबनि बेलायाव जोंनि साखाथिनि कलेजफोरावबो गोबां गोजान गोजाननिफ्रायसो एसिस्टेन्ट प्रफेसर जाफैनाय जों नुनो मोनगासिनो दङ जोंनि गथ'फोरनि जोंनि साखाथिनि गथ'फोरनि सायाव मा बुंनो सानो आरो आङो बेखौनो बुंनो सानो दि माने जोंफोरनावबो गैया नङा दङआनो फरायनायफ्रा गोबां नाथाय जोंफोरनियाव मा जाहैयो माने नेट स्लेट माने पिएइचडि बिदि खालामनायाव एसे माने माबा जाहैनायखौ खम जाहैनायखौ नुनो मोनो आरो माने एसे टाफ जायो नालाय बेखायनो माने गोबां गुबुन हारिनि बांसिफ्रा बांद्राय माने बिदि प्रफेसार एसे प्रफेसाराव जोङो इन्टारभिउ जायोबाथाय माने जोङो सिलेक्सन जानायखौ जों नुनो मोनो आरो माने एसटि खथा मोनसे जेनेरेल खथा थायोना माने जेनेरेल खथाफोरनियावथ' बिराद गुबुन हारिनिफ्रा गोबां टपाव पास जानाय थायो जोंनि बर'फ्रा माने बेफोरबायदियाव माने एसे फाइट खालामनो थाखाय एसे प्रब्लेम जायो आरो माने ओंखायनो बेफोरबायदिखौ मोननांगौबा जोंबो माने बिराद गोसो होनानै फरायनानै बिराद गोरों जानांगोन आरो अब्लासो जोङो बैफोरबायदि मोनसे पजिसनखौ जोङो लाहैनो हागोन आरो अब्ला दिनै उन्दै उन्दै लाइमोन फंबाय बिनानावमोननि थाखाय आङो मेडामनियाव फंनैसो सोंथि खालामदोंमोन जायफोरा मोजां मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै Mereka juga Faisaliau, bidang James Musahari, logosannya bidang itu, Onjali Bisi, Dr. Laksmi, bidang Kobo, Gorabai. Aku tanya coba, sampai dengar, Boria, oblak konsil kawannya, saya sudah tinggal ini, saya James Musahari ini. Saya Dr. Laksmi ini. Boybo mobile ni pas nak tu, pusing naik kon saya jam kunci tu saya orang jadi lo, pusing naik. Saya sudah tinggal di sini. Saya siap susah ini. Dan yang semua bidang kau, jenazah ini pongbai, bidang sudah menajari kau. Hari lepas saya bidang ini onjil, onjali bisi dulu kau. Boleh kita kau semua, bidang kau boleh kita kau lebay. Aku kemana? Saya sudah menajari ini. Saya sudah tinggal di sini. Akan kemana apa ibu? Legasana Dr. Laksmi. Akan kemana madam kita kan? Legasana James bidang kau. Fungsi bibu bila kita yang mikrofon kau barang nanti rezabat. Dibilang dan gabungan semua pengurus ni. Jadi berlebih stres pengen mah. Saya sudah tinggal di sini. Saya sudah tinggal di sini. Saya susah ini. Saya Dr. Laksmi ini. Medan kau pengurus semua divisional speech lagi kita yang gurih kau lebar. Kalau konten apa ni dek? Konten apa ni? Model apa tu kita nak coba kerja. Ada dua. Saya nunggu. Segera berjalan dua. Pemain sudah makin dua sih tangan yang kumpul aja. Oke. Oh Arone bro Arone. Binanau, I love you bazar ni. Nah. Jadi kena ni kami ni nama I love you. I love you apa? I love you kumpul kau sobat. Ayo kita kita nunggu Sudep nama betul siapa betul saya nggak Sudep. Apa jaga ni nama rumah tahu lain kali. Jaga nama tahu lain kali. Bor ni nama Sudep, ini nama Dhoni, ini nama Ayla. Sesuai dah. Nama
ओरैबायदि गोजोननाय मोन्दों फंबायनि गोथार जुलियाव फैनो मोननानै आरो फंबायनि गोथार जुलिया जानानै थांबाय बेजों लोगोसे मोजाङै जों संसार खालामनो हायो नंगौ नङा खालामनो हायो सावरायबारि गामिनिफ्राय ना